Balai hambai jotona kulumka tei phung kaham tini jorak kaham mamani bagai tini local channel bang mau channel tongo angbo bungkhulia jotona hambai tei lamsago au jeng balai khene wansok thai klaio recently tini Tipra Mothani social media bobagrani mungtui sing khlailai mani abono sing khanaka abo hek ngi thangkha sing khobar khanamani logono sing wansokha abo to belai serious matter hek khaimani pore borok bibinno unnecessary nangnungya borok aro add khaimano abro tui sing logono sing police thangkha abo tin hese party ni hisabe ang hese CWC member hisabe sing ang bai rajishwar tei tini media social media Tipra Mothani sing thangai a crime branch sing kaisa memorandum rekha kaisa sing complaint lodge khlaika ajaga sing arni SP malaika malai boy onek detail kok salaika nike bobo sabo obo to omhai kabang ma issue ngi tongo sudu Tipra Mothaya kabang ma hek khlai sing tinoro complaint phayo जों नायनाय अबन्तयै इनके बसाबो आबो अनेक कठिनी व्यापार जे हे खाइने रक अनेक बरक आबो इंडिया नि बायरेव तंगु पास इंडिया तंगु हिम बसाबो आबोगै आबो बेलाय केन कठिन आबो इन्वेस्टिगेशन खाइने बागै आफनो जों खाइनाय साका इके जों साका बद चिनि पातिनि व्यापार प्लस चिनि बवाग्रा जों दोरम रेसपेक्ट खायो बनो दुरनाम खाइने बागै bono bung hame khaire bagai omai chokram to chaloi tongo abarong chung saka abagai sing obanti our party stand very seriously oban the immediately action ai hangkai in future the further movement chung khainai bono chung saka ke SP sago thik ase abono chung serious knanai te immediately sing abono chung take up khainai o action ana bagai himbarotono kaurika itu tahu apa nih singgo norok nih je apa hai kisah nih singgo kayak gini kubun bodol kayak gini yak datang apa hai perlu daman kayak coba norok nih aspek apa hai bobo awal tu cengdu abo siako sing expert tu ye kaisa khairai tong investment khai tongo abo ta sing report mai ko engkai at the same time sing police bo sajak engkai abo bosu dingnai bo sing saibia Gini bising ko sing naileka cine kojon sing bondu mandar singka baru abo trace out khaina bagai baru chesta khaito sing do saimano Tipra rajo tawo Tipra Motha party kaisa no sokriyo tongo tin movement sing nugui tongo sing bibin movement khai tongo thane sing register ko sing 12 घंटा जों ब्लक खालायका रुट ब्लक खालायका ते सान एडिस एरिया जों बन खालायका अब बेलाय सक्सेसफुल ते 14 तारिखो जों कुथुमखा चिनि मास गैदरिंग अब नगजो साइमन खुमलंगो जों माइके कत कत मुभमेन्ट खाइ दंगो जों आंथ गुबुननि पार्टी नुस नुगिया ना कांग्रेस ना CPM ना अन जिखुन जन पार्टी रक बरत कोन मोरे मुभमेन्ट करै बरन कोन एक्टिविटीज करै के Tipra tawo Tipra Mothano nene second largest party has जों बिरोधी दल नि जों अर नेता assembly जों बिरोधी दल जों जे खालायमे हां तो नुगिया जों जे प्लस नि वुमेन ग्रुप बाहायनो उसंगो अनेक बर मुभमेन्ट खायगा तेतिनि स्टुडेन्ट विंग बा यूथ विंग रो गोबां एक्टिविटी चलै दंले साबो सादिनि जे आइपीटर नि कोनो मुभमेन्ट करै बा कोनो साम करै अब तो आं तो आनि मते दं जागिया social media nih passing kayak kira media rok nih passing aja Tipra Motha opposition leader kami dokter nih sama kaham kanya dokter bagi kok saya birodhi dol nih neta dokter bagi kok saya cuk ngi tangka Tipra Motha BJP nih tim apa kayak koma kok cuma nih bising ke awalin teman tabuk norok nih Tipra Motha party nih berhak pe untuk kerja Tipra Mothani CWC ni Mevar tahu kan Tipra Mothani passing ke
kaisa press release hai ke kaisa bibriti re jagya ko je B team Tipra mata BJP ni B team ya au praman khaya ko abo tui to si ang to black abo serious ke khakaya there has a political party sing hinjanai no jengno kha even Telangana go Congress ro Sakha TRS no BJP ni B team ke BJP sago TRS no Congress ni B team obeke to allegation to bogu salaigo abo to ange sago simple matter media jokhon boro freedom tongo freedom of speech tongo boro sanai no angkhago joto media no जों chini control to bonai ba chini favor sanai obono angke onsoya media is media to je komo sanai ge obhai sadon chikon chone issue chikon matter ri angkhago has a senior leader Tipra Mothani oh is not the big issues or big materia তোমাকে বা chini performance chini Tipra Mothani performance the activities abno proman ronai abno sanai जों je B team de na B team ya जों to onek kok sai dong iko जों थांनाय बाहायनो जों जोंनि र क्राइम ब्रान्चआव जों थांका साइबर क्राइमआव आरो जों सागु जोंनि जों कक सय साइ दङ तमाके बा जों अबनो सिरा नांगौ जे Tipra Motha जे जों खलाय दं माने ताबक जों असस आगोइ दङ जों तो साइ मानो जों मात्र एक बर्ष कायखौ जों बिरुदल आचक बानि जों तुरुक जों कासाइ दङ ताइ जोंनि बबाग्रा नेतृत्वे जों माजे माजे ताबक जों अलरेडि जों CWC जों 8 जन जों मेम्बार जों खलायलायखा जों टाइम टू टाइम जों आचौ लायो जों सालायनाय जे दिनै प्लान प्रोजेक्ट प्रोग्राम मरा बेवक सावो ताबक जतन आं उ CWC मेम्बार बाय सालायनो सामख्लायनाय बखलाय दङ उसों जों बिदिं खलायलाय दङ ताबक दिनै एक्टिविटीज ताइबो बाराय दङ गाबनो मासमसु ससियेल मिडिया राव सामानि आंखे सागो आबो इस नॉट बिग इशू दिस बिग मेटारिया आबो सानाय न Aku di sini Tipra Mothani itu kalimat je aku hai je kok nama awal hai tangai mung hui bos sudaka mungkin channel di malika hai kiba kebu bai ta kita kita hai tangai to mung no aku hai tunggui tangai ke buskan salaman janai oh hasil kerana kok kasih tangai dia aku kasih tangai di sini tahu je aku cuma awal tanya aku Tipra Mothani di sini kono to kan saya kan ini kok nih lukur bersih jadi aku tahu bahwa heke norok nih pakai nih di sini bahwa alasan pelajar nih aku bahwa hai bukan seperti nobi mah amro dui to जों सोर सालाया ख अब जों सालायनाय जों आं खाकागो आनि व्यक्तिगत बांसाव नटे जे Tipra Motha पार्टी आंखे अपनो गे चिकन खेन नगो तामके बा सोशल मीडिया आव काखा बाक्सानाया अब जों देवासे जों डिटेल अवश्य जों दिनै CWC मीटिंग नेक्स्ट अंगनाय आफ्रो जों आबरन जों उइसुतै सालायनाय tahu yang teknik seperti ini yang kawan mah ya sih sudah kita angka obo like angkat salah semua biman ka je onile je kok samani bini je kok samaro abo মানে সিস্টেমে ফাঁসিতে ya sih sudah abo haike of je ingit mani tamani abo salani pore no je সিপিএম পার্টি নিয়ে সম্পাদককে প্রেস বিবৃতি দুই সামান্য আবরক নিয়ে তারপর মোটানি পার্টি নব্বই হাইতে এনালাইসিস করি si politics to obono tabok Tipra jago Tipra Motha agoi tongo Tipra Motha strong ngoi tongo next to BJP sababik Tipra Motha no durbol khaida bagai Tipra Motha no चक्रांत खाना बगै अबहाय गोबां मा टुकटाक कन्सपिरेसि अंनाय आबो जों साबधान मांनाय अबो जों आं सावो हेज ए सिनियर लिडार हिसाबै जों बहायनो Tipra Motha बहायनो जों दिनै कक सामाने बा दिनै सामखायमाने आबाराव जों एसे जों वान सगै जों साम माखलायनाय ओंखाय आबागै जों आं कयनाय जतनो जे जों ताबो ससियेल मिडियानि जुग प्रिन्ट मिडिया ससियेल मिडिया प्लस इंटरनेट नि जुग ताबो जों जतनो केयारफुलली दिनै कक सामाराव बा दिनै प्लान प्रग्राम राव जों माखलायनाय अबयस्यय जों साव बर' मात्रनि बुल दङ मानस मात्र बुल नंगौ
अब नों जों जोंनि पार्टी हयते जों टाइम टू टाइम जों सालायनाय साबो एमएलए बा साबो नेता अमाहाय बुल देखाय दं लामा करे दं अब जों सिरियास जों खाखानाय आं खाखाव ओंखे अब दिनै जों अबनो मा सालायो जे जों जेखुनु नेता जों असले व्यक्तिगत थांगे गई जों हेसे जोंनि ओवरऑल इंटरेस्ट सामग्रिक निकं जों मा सानाय जोंनि स्टेट नि मेटार जोंनि समाजनि मेटार असले जों वाइसु जों दिनै अक्रा रक बाहाउंदी बा जोंनि लिडार बिसिंगो नट ओनली त्रिपुरा मथा all party leaders then CPM hundi Congress hundi BJP hundi যেকোনো পার্টি নিবরক পয়সা ইস্যু একটা ব্যক্তিগত जों একটা আক্রোশ লাयो আবো आं खागौ আবো আবো চাইয়া তবু गोबां intellectual फासिंखै केवासनि गामानिते बदलनि बिसिंगो दंगैनाव बदल पलिटिकल बिनाफिट व्यक्ति बिनाफिट नानानि बागै अबाके बदलनि बिसिंगो अमाके केवास आसाई फाइया अमाके जेता intellectual लगे नाय दफुरो जे सिनाय नुनाय अबाके जे साइ दमानि बदलनि बिसिंगो व्यक्ति पलिटिकल प्रॉफिट नानानि बागैना अबाके अक्टमा आवाई जाबै दङ बा आमहाय ओंखाना नों जे नै दङ गामिनि फिरखमुंगो abo tiri to ang to detail sia tanir nang buku kenao bo neta mai kok saka bo deka mai mane political sujung nai tongkha mileage nai tongkha abo tang do saimia kintu abo to jekono jinis जों ang saitung shortcut ke disin namaya जों discussion ni bisinti no ma khainai abo hajore se report ma khangklai ang khagao जों tini top level जों meeting salainai ang ageu saitangka ang jekono mendan ba comment khlaimaya abo ani अधिकारी बकरै जेखुनु मेटार इंखां गायजों दिनै CWC सालायनाय जों सिना डिभिजन सालायनाय आबोनो जों नायनाय पक्षिचा जागै दङ हास्ते बीजेपी हापां एडिसिनो रां रखरिया आबोन बागै लुकुरकनि हांग्राय सामुं तांनि मानयाङै दङ आबो हायके तिप्रामथा एडिसि हापां फासिंथि जे कक्सिचाय दंमान एजे नोंलाय थांगार सालो ट्राइबल फेयरनि मिनिस्टार नि दंखौ आजरो बो स्ट्रेटेजिकयै स्टेट नि रां एडिसिओ रखरजागै दं बो बाहाय सिस्टेम रखरजागै दं जों साइमानखा जे इपिएडिसि नि सीएम नि फासिंथि रां रखरजागै दंमानि पार्सेंटेज बाजेट को बाजेट जे सिंगो आबुनि खाइ रखरजागो आम हायके कसामान गोबांबा एथि सेंजाख्रनि सिमिनो तिनि मानया अब हायके जेबो हावै दङ जे आबोन बागै आबो जे ट्राइबल फेयर जे नों एज ए डिपार्टमेंट ऑफ टंक्रो मन्थ्रि टंक्रो बो हायके बो सिस्टेम बो स्ट्रेटेजी वो रखरजागै दं ताबो के बाहाय निनि ताबो जे इनफरमेशन बाहाय आसले जों अनेक किसु जों सिना नांगौ आहो स्टेट गवर्नमेंट नि मेटार जों नायदि त्रिपुरा राज्योआव हंखे गिसा बेटिक्रम जों लुकजागो एडिसनि बाजेट तो एमने कम नगद सिउ जोंनि स्टेट बाजेट प्राय 2600 कोटी टाका 26,000 कोटी समथिंग 26,000 crore अब हाय जों स्टेट बाजेट मानो किन्तु एडिसनि बाजेट नट एबल 1000 crore जों लुखा ओनली समथिंग 600 crore हाइस न बरहो एक नंबर अब तो बाजेट बेलाय कम जों नायनो खांके एज पर पॉपुलेशन एज पर एरिया इंफ्रास्ट्रक्चर नायनो खांके 1-2% सी एडिसिओ बाजेट खाइजाव अब स्टेट बाजेट अब तो सिगो तमा सीपीएम तमा कांग्रेस जतन चालक एडिसिनो तसबो जों सालायो सीपीएम जखनते चालक दंफोर बुसावो चिन राजा जन बाबु संसावो जोंनो बाजेट कम रावो डिप्राइभ खालायो हाइसावो अब तो ngै थांनाय तमाके जों आन्डारस्टेन्डिं सिमा दं हाइसि आं जे बुचिमानि आं हेसे मिनिस्टार दंफोरो जों एडिसिनो उन्नति खानाय बागै जों चेष्टा माखायनाय आं तो अनेक बार कौनो साखा फियाबो स्टेट गवर्नमेंट बर इंटरेस्ट नाया जों आं सिकनचा एग्जांपल नाय चिन जखनते बिप्लब देव जी मुख्यमंत्री दंफोरो बनि जे पर्सनल इंटरेस्ट पर्सनल हेसे चीफ मिनिस्टार बनि इंटरेस्ट बाय बनि इच्छा बाय बो 30,000 कोटी रां होका
अब इमेन जों कैबिनेट सालायजे गया तो फोन है चीफ मिनिस्टर जों जेराव बने एप्रुव खालायखा ओंखाय बन इच्छा बन मुसुमानि बो 30,000 कोटी रां रेखा अब चीफ मिनिस्टर ने बने पावर दं बने फंड दं बर माने अब चीफ मिनिस्टर ने अनेक इशू अब तो ओंखाय अब मुख्यमंत्री इच्छांगि रहखा अबाय कुंदों याखो ताबक बर हमानो इच्छा खालायके ताबक मुख्यमंत्री बहायनो डेवलपमेंट खायना बागै रहमानो ए आबर जे जों सिना नांगौ आसल के और जागा जों तिनि पब्लिक रक जों सिना नांगौ तांगै एडिस डेवलपमेंट गया आं उसंबो कक साखा नेर हेल्थ खायदे आं जों मेडिया कक साखा गोबां मा कत प्रोजेक्ट दं 100 कोटी 500 कोटी 600 कोटी प्रोजेक्ट आबरावनो कोनदि बर एडिसिव बर खिखलाया फॉर एग्जांपल जों सानाय जखन आं जखन मिनिस्टार दं कैबिनेट मिनिस्टार दं जों निजे एप्रुव मा खालायो कैबिनेट पास मा खालायो तन दिनै नेताबाव नागारजला गासै आरो बिल्डिं का सानु खाना कताल बिल्डिं अब प्राय ओंखाना 200-300 कोटी टाका ओंखाना प्रोजेक्ट तब बिल्डिं पाइ थांखाबो नागारजला गासै बिल्डिं खालायो अब कैबिनेट जों एप्रुव खालायो तका है तंनि नरो ता मोटर स्टैंड पुरान मोटर स्टैंड आरो तब काम चलाई दं अब प्राय 100-200 कोटी नि प्रोजेक्ट तका है तंनि नरो आगे ने जेल खाना सेंट्रल जेल और कैसे प्रोजेक्ट खालायके हाउसिंग कम्प्लेक्स प्लस सुपर मार्केट अब प्राय 100-200 कोटी टाका प्रोजेक्ट ए ओमाय खालायै प्रोजेक्ट खालायो बरक डेवलपमेंट खालायो ओंखा आं प्रश्न खालायो ओंखा तांगै एडिसि खालायजे गया बिकज आं आगे बेफोर मा खालायो तिन बुब्लब देब्रा होगै ताबो हस्पिटाल आपग्रेडिंग दङ बरां 30 कोटी रहका तिंदी शॉपिंग कॉम्प्लेक्स खायदी हाई खायदी ने बर हमानो 100-200 कोटी टाका रां अब इसेन इच्छा स्टेट होना कर हमानो ए अब हाइक्लायै 40 बছर रमै एडिसि को रां रह जागिया बाजेट माने ठीक दं बाजेट भी कम जो साइमानो अब बेतन रखने ऑर्डर बेसी पाइ थागो दा 600 कोटी रां रहका अब बेतन से ऑर्डर बेसी थानाय 80% 70% अब बेतन जों बारबो सालाया देबा तमा सीपीएम तो कांग्रेस तो एडिसियाल खाबले स्टेप मदर ली एटीट्यूड जों बुआ माखो तो हेके बरक थंगो ए ओम हायरे जों प्रमाण माखा अब स्टेट गवर्नमेंट इच्छा खायके एडिसिन अनेक डेवलप खालायमानो किन्तु खालाया दा गासे मोस्ट इम्पोर्टेंट ना कक्सावन एडिसि बिसि तिन एरिया गोबां 70% एरिया अंके एडिसि एरिया 70% एरिया गो कयटे कॉलेज दं मानसुनायदि बरं 30% एरिया आरो केतन कॉलेज यूनिवर्सिटी सुपर मार्केट हॉस्पिटल ओंसिनाय बरंस एडिसि 70% एरिया अंकाय ना आरो कॉलेज दं गाहाम ना आरो हॉस्पिटल दं गाहाम ना आरो के सुपर मार्केट दं गरै तांगो ए अब हायरक जों डिटेल सोंसिना दरकार तीन जनगण पब्लिक कन्सियासना दरकार नोंखौ अम्पिओ कॉलेज खालायमैया नों करबो कॉलेज खालायमैया ना हॉस्पिटल खालायमैया नोंखौ तुयदु खालायमैया नोंखौ नि बाजल बारि जों खालायमैया कॉलेज नोंखायनि नि अबगो गंडासरा खालायमैया सुपर मार्केट ए अमायके इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट एडिसि एरिया बर खाया नाया वो प्रमाण 40 बोसोरनि थांगा जों ताइन हम डिप्राइं बस जे एरिया वो जे इलाका वो जर इंफ्रास्ट्रक्चर डेवलप होखाय ऑटोमेटिकली आ एरिया डेवलप थानाय आरो कॉलेज खायदी डेवलप थानाय हॉस्पिटल खायदी कत हॉस्पिटल खायदी डिस्ट्रिक्ट तिनि आं हेसे त्रिपुरा मथे गिलिगार सबै ओनो मा सानाय जों जेसो डिप्राइं दंमानि जों जेसो बुक्तबगिं दंमानि आबनो तिनि नेताराव सीरियस कनाया सबसे बस्तिन प्रॉब्लम तिनि अबस्तिन तालिका हामिया टेक इज वेरी इंपोर्टेंट साकरी आफ्रो आं बारबार प्रोटेस्ट सेका जखन जों कैबिनेट मीटिंग फ्राव चिना मालो आं साका ओ जीआरपीडी खालामना अब चाहिए रिक्रुटमेंट पॉलिसी अब चाहिए चिनि बागै सबसे डिप्राइव बुंनाय चिनि त्रिपुरा साराव चिनि एसटी राव एसटी एस डिप्राइव बुंनाय साका बर जीआरपीडी खालामनानै जों कैबिनेट पास मा खालायका एग्जाम साराते चाकरी सिमान लिया
इवन ग्रुप डी ग्रुप सी जो तो चाकरी 4 क्लास चाकरी पर्यंत सी एग्जाम बायसी चाकरी मानसि नायखौ आरो जों बार आं खायखा अब कैबिनेट एप्रुव खायखा आफ्रो आं सारखा अब गथ'याखौ आं गोबां एग्जाम्पल साखा इवन बीजेपी रुल्स गभर्नमेंट आरो बर'फ्रा चालु खालायाखौ ठीक আছে सेंट्रल गभर्नमेंट जों साहखा बर चितिर हखा न अमाके जेरपिटी अम सिस्टम खालायो रिक्रुटमेंट खालायदि रिक्रुटमेंट पलिसि खालायदि किन्तु गोबां बीजेपी रुल्स ते बीजेपी सरकार बर मन एडप्ट खायाखौ मन एक्सेप्ट खायाखौ आंबो साखा ताबो जों खालायगै मेबी आफ्टर 5 इयार अब 10 इयार्स जों खालायनाय किन्तु जों सर फाइमोन लगनो अमा सिस्टम खायरेखा ताबो जों चाकरि मानलिया जोंबो हाजार लाख बेकार लाय दंगो जों टिकि मालिया जेरै गोबां बेकलग पोस्ट दंगो बेकेन्ट पोस्ट दंगो आबार कोनो बर चेष्टा खालायगलनो बाबो आं आगे बसो कक साखा इभेन आं तिनि बरं बना तिनि होम मिनिस्टार आं बय ब्राइट 3-4 वर मालायखा आं बनबो कक साखा तिनि सबसे ता प्रॉब्लम के तिनि यूथ नि तिनि बेकार समस्या अनएम्प्लॉयमेंट प्रॉब्लम तिनि हजार यूथ रो दे आर फ्रस्ट्रेटेड प्रो दिस हारांगि दंखा प्रो चाकरि मालिया एमए पास बीए पास नेट क्वालिफाई टेट क्वालिफाई इवन इंजीनियर रो चाकरि मालिया तांगै स्टेट गवर्नमेंट रो बरक चाकरि दिया चाकरि मान थांखे और नि कंपटीशन बातंग सिनाय बने बगै only for ST ang saka ST ni bagay special recruitment drive khai kangke जों चाकरि माननाय अब जों खायमानो अब कैबिनेट एप्रूव खायमानो आं कम्पेयर खायसाका एग्जांपल साका जुत आमालो 91 92 रगो अब खायजाखा टीजेएस कांग्रेस आमालो बर कैबिनेट एप्रूव खायगि स्पेशल ड्राइव के पर चाकरि दिखा अब के स्पेशली वेकेंट पोस्ट फिल अप खायना बागैसि अब जों खायमानो ओंके जों 5,000 चाकरि मा खामो जों बर'राव तिब्रा चाकरि मा खामो आं होम मिनिस्टार कक साखा किन्तु केबे मिनिस्टार आं सिगां मते तिनि आमालो केबे मिनिस्टार थाङै दिल्ली बर कक सायाना बर होम मिनिस्टार कक सायाना जों कमिउनिस्ट खायमानो जदि बीजेपी नि एमएलए रो मन्दिराव इच्छाय हंके बरक सामानो आफ्रो तिनि कामके साइ दङ आनि बिसकावनो तिनि होम मिनिस्टार अमित शाह जी बसाव ओके I'll discuss with the chief minister. Chief minister के साथ बात बोलेंगे। वो आना साजा। अपने विप्लव देव मुख्यमंत्री। आने बिस्काउ को सवाल ताकु मुझे मानो। आने दल कबांग बतों बरोब खनाई तो। और मैटर तो ये chief minister पे कॉक्स आना है। विप्लव दिबाई कॉक्स आना है। बहुत साजा। कि ओवरनो तो ये आंखा को बीजेपी ने लीडर ऑफ मिनिस्टर ऑफ कोनो हेडेक निया। बर सब सायाना सब सारायाना बरने दिल्ली मिनिस्टार नो आं खाका बर सारायाना किन्तु आं साका आं 2-3 बार कक साका दिस इज बिग प्रॉब्लम तिनेरो तिने यूथ रो हजार लाख स्पेशली एसटी यूथ दे आर फ्रस्ट्रेटेड बर चाकरि माया तांगै स्टेट गवर्नमेंट तिन वेकेंट पोस्ट फिल अप खालाया इनके तब तिप्रा मथानि फासिंगते बबाग्रानि बिसिंगते जे ग्रेटर त्रिपुरानि सभा फाइ तमानि याबलो तब ग्रेटर त्रिपुरालेन के बा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे बुस्कांनि सालो मानानि थांतङ जों खनाय मानका तिप्रा मथानि लिडारनि बिसिंतैनो डिसेम्बर तालो चिनि मुंसा चिनि तिप्रा सरनि बागै मानथाय मानै मानो अब हाइके जे नङै तमन टागबो स्टेटास दं ताबो तो टक चलै दंगो हाइ खनाबो मला दना साइ थांगा बो ताव कक साइ दंगो कताल कमिटि खालायका बलाय गाहाम कमिटि ता बर आंखाखौ बर ताब चिन बबा दिल्लीआव दंना मेफ्राव बो कक सालायका बो आशा रहि दं जे बिफोर इलेक्शन मुसुबले चिनि पार्लियामेंट इलेक्शन सिगांनो अबंग थ ताव केबा जों जो साइमानो चिनि तिप्रानि समस्यानो केबो सिरियास के नाया आं उसाव कक साका हठात प्लेनेरि मणिपुरनि इशू के अनेक सिरियास नागा नेशनल इंटरनेशनल लेवल मणिपुर इशू काई थांका चिनी प्रॉब्लम ताबोनिया तिब्रासानि बिरमान 50 बছর काखा चिनी नके के सिरियास के नाया अब चिन दुर्भाग्य मणिपुर ने उसकांसिंगो प्रॉब्लम 3-4 मास सिगांसे आरो प्रॉब्लम मणिपुर आपने खता बरो अनेक सिरियास के नाखा बरो आं तिनि पत्रिका फरायबो
मिया फ्रदे 8 तारिखो होम मिनिस्ट्री बाय मणिपुरनि लिडारा कक सलायो मणिपुरनि ट्राइबल लिडार आं नेफ्रा पत्रिका नुगो ए अमाहाय तांगो के अमर सबसे दुर्भाग्य आं मासावो चिनि बिसिंगो तिरफान बिसिंगो ताक फनो जे आं दुख नां मन हाय आं पेनिं मन हाय चिनि बरं या चिनि बरं नि बागै आं अबर मासाव कमति नेता दं कटक नेता दं आले आं कक सयनो मासानाय आं साबं हम मुत्रि मैया तांगै चिनि तिब्रा सारक तांगै जों माहाय दंखा चिनि अधिकार जों माया चिनि लैंड राइट अर्डर करे इवन चिनि कक बरक जों तो सलायो कक बरक कक सलायनाय ऑफिशियल लैंग्वेज हाइफु ताकन कक बरक कोनो वैल्यू करिखो आं उसंबो कक साका कक बरक न ना ताम स्क्रिप्ट सुइनाय एतो बस सरंखा ताको तो गवर्नमेंट डिसन नामया ना कांग्रेस गवर्नमेंट ना सीपीएम तो खालाले 25 बছর लाई थांखा कोन डिसन ना लांगलिया देन बीजेपी 5 बছর लाई थांखा कोन डिसन करे जे कक बरनो बाके ताम स्क्रिप्ट सुइनाय ना रोमान स्क्रिप्ट ना बांग्ला स्क्रिप्ट ना देवनागरी स्क्रिप्ट ताम बाय सुइनाय 5 बছর लाई थांखा बीजेपी सरकार डिसन नामया आसो जों डिप्राइव ककबरक नि इशू तो ताबुनिया 50 বছর थांखा आबोनि तुइ मुभमेंट खालायबानि ताबो गवर्नमेंट सटिक डिसन नामायाखो अब चिन डिप्राइवेशन देबा ओ गसे चिन वंचित देबा नेनि बीजेपी ने वान्छौ दि चिन लैंड राइट फर एग्जांपल मन बार सवा चिन जागानि अधिकार ताबो जों मानियाखो गोबांमा जागा चिन बरर दुर्भाग्य चिन बरर खास दंलाय जाव नक्थानि बम करे केबो फरेस्ट एरिया ओ केबो खास आं अनो आगेबो कक सागले 60% शत कराबो 60% परिवार चिन बरक ताक फनो बरनि जागानि बम करे नक्थानि बम रेजिस्ट्रेशन खायदे गया फरेस्ट एरिया तंनाय हायगा खास तंनाय अब तो जों सिरियास ना दरकार आनि सरकार तामखो दंखा ए अरन आंखे ससमने वानसौ चिनि मुभमेंट तिब्रा मथानि मुभमेंट आगौ थांनाय अफाने जों सल्व खायमे आंखाय चिनि जों तिब्रा साराव आंखागाव तेबो जों दुर्बल नङै थानाय तेबो जों अब हामियां थानाय अब्ला जों वानसौ तै उसां जों सालायखा डिलिमिटेसन नङै दङ अब अल इंडियायाव आं थानाय 2026 अब डिलिमिटेसन खायजानाय तामुंने जों आफा जागा अब जों माथा हेडेक नि चिंबराव ए बने बागै कन्स्टिट्यूशनल राइट अब जों साव जों सांगमोननि अधिकार अब जों माया ओ सांगमोननि अधिकार तामबा आरो गोबां मिनिं खायो अब जों गोबां बेखा खायो माने कन्स्टिट्यूशनल राइट माने अनेक किसु आरो दं अब जों बुजिनांगौ अब डिफारेन्ट बो दंमोन इस्टाइल दाबि दंमोन लैंड राइट दंमोन एडिसी डाइरेक्ट फान्ड बो दंमोन माने कन्स्टिट्यूशनल राइट परमानेंट सल्यूशन जों कन्स्टिट्यूशनल राइट माय आंखाय सिंबारो मोथां जागि अब जों साव we need constitutional right अब जों नांगौ आबनो गोबां मिनिं बाय जों बेखा खालायमानो बने बागै जों अधिकार नांगौ जों लैंड राइट थिन नांगौ जों लैंग्वेज राइट अब गासै कन्स्टिट्यूशनल राइट लायो ताबो दिनै ककबरबाय जों अफिशियली जों कोनो बर राइट दिया बै मिजु ककबाय बर माध्यमिक परीक्षा रहि दंगो मिजु लैंग्वेज बर जादा थां बर बम्बे थांबो मिजु लैंग्वेज बर परेव दिल्ली थां बर मिजु लैंग्वेज परेव जोंखा त्रिपुरा सीमा परेया बर जों सखाबा ए अबन राइट और कमा तंगले मिजु दिन सैंपल सु थांनाय दि बर परीक्षा पाइगा 11 12 बर सेंट्रल एग्जाम रो हांखो बर मादिमो रांखो बर मिजु कबाय परीक्षा रो जोंखाय रमाया अब तिन अधिकार ए अबरक तिगन जिगनो जों सालायनाया बनेबो आं थागाव जोंनि मुभमेंट जारि दंनाय जोंनि बबाग्रा जों बाय दंगो ब साइ दंगो ब थियासा सामुखाय थांनाय जों बाय सामुखाय थांनाय ताबुक दिनै अमल जों दरकार जों बर समाजो बनाय बरक तो पारफेक्ट गया आंबो पारफेक्ट गया एकटा जों देरमा दंनाय
जों गरमा दंनाय आमफ्राय जों पजिटिभ मा खागानाय जों आरो मरासनि जे आंखौ ससन खेल दङ बि पजिटिभ एन्ड कनफिडेन्ट सेल्फ कनफिडेन्ट जों माना नांनाय अबेखौ जों बाखा ग्राक मांनाय आं खागाबो जों माननाय